खुलुमबाय जोंनि बर' हारिनि मान गोनां रायजो राजाफोर नोंथांमोना मिथिखादों जानांगौ कि जों मानि थाखाय मुम्बाइआव फैदों जोंहा सनिया नार्जारिनि बिफा आदैया आंखौ लिंबोदोंमोन बेवहाय आरो मुम्बाइआव थानाय माने मोनसे एसोसिएसन दाना लादों मुम्बाइ बड' ससाइटि बेनि माखासे सोद्रोमाफ्रा जोंनो खबर हरदोंमोन जे सनिया नार्जारिया नैबे मुम्बाइआव दङ होननानै बेवहाय खामानि मावगासिनो दं होननानै बेनि दारैनो मोनथिनानै जोङो बेवहाय फैदों बेवहाय जोंनो गोबां मानसिफ्रा मदद होदों बेयाव गासिबो थानाय बे गासिबो सेंग्राफ्राबो मदद होदों बे आरो बे मुम्बाइ बड' ससाइटिनि जोंहा गाहाय डाइरेक्टर ना सेक्रेटारि बिथां जोंहा वीरेन्द्र नाथ स्वर्गियारि सार बिथाङाबो मदद होदों स्पेसियेलि जोंनो खबर हरनाया नैबे बिथाङानो बिनि सिगां सासे मादैया हरदोंमोन बाट बे मादैया मोजाङै खोन्थाहरासै बाट बिनि उनावहाय नैबे निजोम ब्रह्मआ मोजाङै खोन्थाहरबाय आरो बिनि उनावनो जों सारजों रायलायबाय साराबो गोबां मदद होबाय जोंनो आरो जों लायनायनिफ्राय माने फैनायनिफ्राय रिसिभ खालामनिफ्राय डाइरेक्टलि हिन्जावसाखौ माने सनिया नार्जारिखौ लायजासिम मदद होबाय आरो सारा एसे माबा मोनसे रायजो राजानि बिबुंथि एसे होनानै होदो खुलुमबाय नोंथांमोनखौ मुम्बाइ बर' ससाइटिनि आं खुलुमबाय आं प्रकाश नार्जारिखौ बारा साबायखर प्रकाश नार्जारिखौ आं खेबसे बुङो मानो प्रकाश नार्जारिया आसामनिफ्राय फैनानै मुम्बाइआव जोंहा दिनै सनिया नार्जारिखौ नागिरनो फैदोंमोन जोंहाबो नागिरनायाव एसे उसुबिदा जादोंमोन खिन्थु जों नाजालायदोंमोन सोरबा दिहुननो हागोन नामा सोरबा हागोन नामा थेवबो बिफाया सानियानि बिफा आरो प्रकाश नार्जारिया स्पेसियेलि बिथांमोनखौ जों थेंकिउ होनांगौ बिथांमोना नागिरना फैदों जोंबो मुम्बाइआव थायो नालाय जोंबो बेबायदि मदद खालामलायनो नागिरो जों मुम्बाइ बर' ससाइटिनि मोनसेल' थांखिया मा जों जाहाथे सोरहाबा उसुबिदा जायोबा बिपद जायोबा आफद जायोबा जों सहाय खालामलायनो नागिरो बिपद आफद जायो बयबो खामानि मावनो फैयो खामानि मावनोबो फैनांगौ मावथों मावनानै माने थांफिननांगौ न'आवबो न'खरखौबो नायनांगौ आरो सानियानि बिफायाबो जथेस्थ' खस्थ' खालामनानै सानिया गावनि फिसाजोखौ नागिरना बिदिनो मुम्बाइआव फैदों मोनदायबाय आं बुङो सानियाबो न'आव थांफिनसिगोन न'आव थांनानै फरायथोंसै आरो जुदि बे देरनानै बैसो जायोबा फैदों सानियाखौ जों मुम्बाइआवनो साख्रि होगोन जों नागिरगोन हेफाजाब होगोन जोंबो जाहाथे सानिया आरो मोनसे सन्डे आंबो मुम्बाइआव थानाय हिसाबै आं मुम्बाइनिफ्राय आं नोंथांमोनखौ गासै बर' रायजो राजाखौ बुङो नोंथांमोनाबो एसे साबधान जा नोंथांमोननि फिसाला फिसाजो बयदा फंबायफोरखौ नोंथांमोनाबो साबधान जा जाहाथे बायजोआव फैनानै आलाय सिलाय जाया बेखौनो बुंनानै आं प्रकाश नार्जारि जानानै आरो सानियानि बिफानि जानानै आं नोंथांमोनखौ खुलुमबाय धन्यबाद जोंहा निजोम ब्रह्मआ एसे सुंद' माने बुंनानै होदो खुलुमबाय मुम्बाइ बर' ससाइटिनि गासैबो सोद्रोमाफोर दङ बेवहाय लोगोसे जों दिनै बे बिथां प्रकाश नार्जारिनि गेजेरजों दिनै गोमानाय लाबोखारजानाय माने सनिया नार्जारि बिथाङा मुम्बाइ बर' ससाइटिखौ मुम्बाइआव लाबोखारजादोंमोन सोरनिबा फाव फालिनायाव दिनै प्रकाश नार्जारि बिथांनि इउटुब चेनेलनि गेजेरजों जों दिनै सनिया नार्जारिखौ जों दिहुननो हाबाय बा मोननो हाबाय आरो स्पेसियेलि मुम्बाइ बड' ससाइटिनि दारै जादों बेवहाय जेसेबांखिनि सुबुंफोर दङ बे गासिबो मुम्बाइ बड' ससाइटिनि सोद्रोमाफोर नङा होमबा बिबान गैयाबाबो बे सानना नांला बेयाव फैदोंबाथाय बेयो मुम्बाइ बड' ससाइटिनि सुबुं नङा होमबा बे नङाखि आं बिबान गैया नङा होमबा नोंहा आं मावा बिदि नङा बेवहाय गासिबो नोंसोरनाव बिबान गैयाबाबो बे माने मुम्बाइ बड' ससाइटियाव गोग्लैयो आरो स्पेसियेलि आं गासिबो थेंकिउ होननानै बुङो आरो जायगाफोर फैयो बेवहाय थाफैगोन बिसोरबो मुम्बाइ बड' ससाइटिनि सोद्रोमा जागोन स' आं बेखौनो बुंनानै जोंनि बर' हारिनि रायजो राजानिसिम खुलुमनाय जासिबाय आरो सारनिसिम स्पेसियेलि आरोबाव खुलुमनाय ओमफ्राय निजोम थेंक इउ स' माच दै बिराद कल खालामनानै बिफाया औ थ' जों बर' हारिखौ बेबायदिनो खौसेथियै जोङो माने नायलांबाय थागोन ज' जानानै स' जय बर' हारिनि जय बर' हारिनि जय बर' हारिनि